खुलुमबाय। जाय आसाम सरकारा बीजेपी दोलोआ जों बर'फोरखौ होखारबाय, दिनै बेजों मित्रथायाव थानांगौनि मा लाब? बेखौ बिग ब्रादार हिसाबै मानिनानै लानांगौनि मा गोनांथि दं? आरो मानगोनां दिपेन बर' बिथाङा बिथांमोननि थाखाय भट बिनांगौनि मा गोनांथि दंमोन? नाथाय बिथाङा दिनै रियेलाइज खालामदों। जोंनि नोजोराव नुदों जोङो ससियेल मिडियाआव बिथांनि रियेलाइजखौ, जायखौ जों फिसिदोंमोन, आजावनानै लादोंमोन, गनायनानै लादोंमोन, बेनो जोंखौ ग्लाब ग्लाब मनग्लाबदों। अब्ला जों मा सानगोन? मानगोनां दिपेन बर' सार, नोंथांनि भिउआ मा बेवहाय? बेखौ आं दिनै सोंनो लुबैदों बे भिडिअनि गेजेरजों। लोगोसे बर' फिसाफोरा आन्दलनाव थै आरो गोलोमदै खालामनानै खना गफा रायजो राजा गामि गफानिफ्राय ओंखारनानै खस्थ' खालामबाय। आलो आलो थानाय दिनै मामा मोना जोंखौ सासन खालामफैनो नांबाय। खस्थ' खालामग्राया जों, मोनजाग्राया बिसोर। आरो बिनि सायाव जोंखौ होखारबावो। स' दिनैनि भिडिअआव लाम साम बाहाबै बिराद सेन्टिमेन्टेल खोथा नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो थांगासिनो दं। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दङ। गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनिसिम आङो प्रश्न खालामग्रोगोन। मा गोनांथि दंमोन जाय आसाम सरकारा, जाय बीजेपी दोलोआ जोंखौ दिनै एभेक्सन खालामदों, होखारदों? थांनाय समनिफ्रायनो लागातार एभेक्सन खालामबोदों जोंखौ। दा बे लागातार एभेक्सन खालामनायनि गेजेराव मैया दाख्लै जाय बर' न'खरफोर जिल्लायाव खालामदों, बेनि सायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा एन्सार होदों, दुखु मोननाय फोरमायदों। नाथाय बै सिगां समनिखौ मोनसेबो नों दिनैसिमबो नागिरब्लाबो बिथांनिफ्राय फंसेबो राव बीजेपीनि एगेन्स्टआव, आसाम गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव जों खोनानो मोनाखै। नाथाय दिनै बिथाङा बुंदों। खारना मा? जाहोना मा? बे रायजो राजाफोरनाव थाबाय। लोगोसे जोङो मा गोनांथि दंमोन? बेबादि होखारग्रा दोलोखौनो बा होखारग्रा दोलोनि थाखायनो नोंथाङा हेलिकप्टारजों थांनानै दिलीप सयखिया बिथांनो भट हो, बर' रायजो राजाफोर आइफोर आफाफोर होनैदों। दिनै मा फिथाइ मोनखो? जाय दोलोजों लोगो जादों, जाय दोलोआ बिटिसिआव बिग ब्रादार, बेनो जोंखौ होखारगासिनो दं। लाइ होदों, आजावनानै लादों, गनायनानै लादों, मानिदों, जोंखौनो ग्लब ग्लब मनग्लाबदों। आजिखालि बयबो कनसियास, ससियेल मिडियानि थ्रुयै बयबो मोनथिजोबो। रायजोफ्रा, राजाफ्रा बयबो सांग्रां जाजोब्बाय। रावबो जाम्बा जाम्बि गैला, बुजिनो रोंगौ, मिथिनो रोंगौ मा मावदों मा मावाखै। सोर दैदेनगिरिया बर' रायजो राजाफोरखौ गाबथागोन? सोर दैदेनगिरिनि थ्रुयै बर' रायजो राजाफ्रा गोबां आसनि मोननानै न'खर सोलिनायाव अनसुंथाइ मोनगोन? बेफोरखौ गासिखौबो बुजिगौ। दिनै आंनि प्रश्नआ बेबो, मानगोनां राकेश ब्रह्म बिथां, फेरेंगा बिथांमोना बिग ब्रादार बीजेपी इज आवार बिग ब्रादार इन बिटिसि होनलायलायोमोन। दिनै बे बिग ब्रादारानो दिनै नों आं जोंनि फिसा फिसौ बर'फोरखौ एभेक्सन खालामबाय। नोंनि मेगनावनो एभेक्सन खालामबाय। नों मित्रता दल, नोंनि बेयो बिग ब्रादार, नोंखौनो होख्लायबाय। दिनै मा गोनांथि दं बिथांमोनखौ सापर्ट होनायनि, मानिनायनि मा गोनांथि दं? मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगां जाखिनि सम दं, सानसे साननै 10 दिन 9 दिन बा 1 घन्टा 2 घन्टाब्लाबो बिटिसिआव बीजेपी दोलोखौ इउपिपिएल दोलोआ नागारदो। दिनैनो नागारदो। नोंथांमोना नोंथांमोननि गोहोखौ देखायदो। दिनै साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय, रिभलिउसनारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, बर' हारिखौ नेतृत्व होनानै फैनाय लरेन्स इस्लारि सारानो होन, प्रमद बर' सारानो होन, गबिन्द बसुमतारी सारानो होन, फेरेंगा बसुमतारी सारानो होन, राकेशखौबा हले मिथियालै, जाय हक बांसिन फ्रायानो बर' हारिखौ नेतृत्व होनाय हारिनि मोनसे गोथार अर्गानाइजेसनाव थानानै फैनाय गोजा, सेन्टिमेन्ट गोनां। दा बिथांमोना खाथिदों बै समाव। बेजों लोगोसे बर' रायजो राजाफ्राबो खाथिदों, वार्कारफ्राबो खाथिदों, ग्रासरुट लेभेलनि दैदेनगिरिफ्राबो खाथिदों। रायजो राजाफ्रा माइरं दै थाखा फैसा खांबानो हरदों। रेल लामा जिरायथेनाय, बबेबा राजा लामा जिरायथेनाय, बबेबा मिथिङाव थांनाय, बेयावहाय ट्रेक्टर बेलथायनानै बलिदान जालायलायदों हारिनि थाखाय। गामि गफा सिं सा गासिबनिफ्रायबो रायजो राजाफ्रा लोब लोब थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आन्दलनाव मदद होदोंमोन।
बेल्टिनि आन्दलनावबो मदद होदों, एनडिपि बिथांमोननि आन्दलनावबो मदद होदों। दा दिनै खाथिग्राफ्रा सोर? जोंसो बर' रायजो राजाफ्रासो खाथिदों। दा बे खाथिनायनि फिथाइखौ गुबुन खाथियै एसियाव थानानै खामानि मावग्रा बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा मोनजायोब्ला, खाथिग्राया जों मोनजाग्राया गुबुन, बेखौ जों बोरै सहायलायखो आरो फैबाय थानाय इयुन जोलैया बेखौ मालाबाबो सह्य खालामनाय नङा। हमारे साथ जो फ्यूचर जेनरेशन यूथ्स है वो ये बात को कभी ग्रहण नहीं कर सकता और इसको हमें सहन नहीं करूंगा। चाहे जो भी हो, इसके खिलाफ लड़ना है और बोरो जाति के लिए हमें लड़ना है, फिर से जागना है। जागो, उठो, लड़ाई करो। बेनो रायजो राजाफोर, नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।